हेलो फ्रेंड्स, जों बे भिडियो यूट्यूब नि सब्सक्राइबर को जों माबोरैहाय हाइड खालामना लाखिनो हायो, माबोरै जोङो खोमानानै लाखिनो हायो बेनि बागै बे भिडियोआव जों मिथिगोन। बिदिब्ला दासिमबो आंनि बे चेनेलखौ सब्सक्राइब खालामाखैब्ला सब्सक्राइब खालाम, लोगोसे खान्थिनि सावगारियाव थुनाव जाहाथे गोदान गोदान नटिफिकेशन नोंथांमोना मोननो हायो। बेफोरबायदि गोबां इनफरमेशन नोंथांमोना मोननो हायो। बिदिब्ला जोङो यूट्यूब नि सब्सक्राइबर को जेब्ला जोंनि गोदान चेनेल जायो अब्ला जोङो सब्सक्राइबर को हाइड खालामनो लागा जायो। मानो होनबा जोंहा बे समायाव सब्सक्राइबर गैया जायो, बेनि थाखायनो जों हाइड खालामनो लागा जायो। बिदिब्ला जों माबोरैहाय जोङो यूट्यूब सब्सक्राइबर को जोङो हाइड खालामनो हागोन बे भिडियो मिथिगोन। बिदिब्ला नोंथांमोना जिकुनु ब्राउजार को ओपन खालामब्लानो जाबाय। आं बेहाय क्रोम ब्राउजार को ओपन खालामदो। बांसिनै क्रोम ब्राउजार को ओपन खालामोबा जा बांसिन मोजां जायो। बिदिब्ला जों नायदोनि बेवहाय बिदिबा जों बेहाय क्रोम ब्राउजार को ओपन खालामबाय। बेनि उनाव नै खनायाव नोंथांमोना नुनानै मोनदों, बे खनायाव थ्री डटआव थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेखौ डेस्कटप साइड खालामनानै ला, डेस्कटपआव नोंथांमोना टिक मारिनानै ला। बेनिफ्राय बिनि उनाव जोङो बेहाय यूट्यूब होननानै सार्च खालामबानो जाबाय। बिदिब्ला बेहाय यूट्यूब सार्च खालामबाय, youtube.com। बेनि उनाव नोंथांमोना बेहाय नुनानै मोनदों लगिन खालामनानै लाबानो जाबाय। नोंनि जि इमेल आइडियाव नोंहा यूट्यूब चेनेल दं बेजों नोङो लगिन खालामनानै लानो नांगोन। बेहाय बिदिब्ला लगिन खालामनानै लाबाय। बेनि उनाव जोङो बेहाय जितु लग' नुदों बे लग'आव जोङो बेहाय थुनो नांगोन। बिदिब्ला बेवहाय थुबाय। बेनि उनाव जों बेवहाय नुनानै मोनदों सेटिंस, बे सेटिंसआव क्लिक खालामब्लानो जाबाय। बेनि उनाव जों बेफोरबायदि नुनानै मोनगोन। बेहाय नोंथांमोना नुनानै मोनदों बे गिबियाव होनदों चेनेल स्टेटास एन्ड फिचार्स, बेहाय क्लिक खालामनो नांगोन गिबियाव। बिदिब्ला आं बेहाय क्लिक खालामबाय। बेनि उनाव बेफोरबायदि अपेन जाबाय दोङो। दा नेटआ एसे स्ल', जायनि थाखाय अपेन जानायाव एसे टाइम लादों। बेनि उनाव जोंहा बेफोरबायदि जों बेखौ जुम खालामनानै लाबाय। बेनि उनाव जोंहा बेफोरबायदि नुगोन। बेनिफ्राय बेनि उनाव जोङो बेहाय एडभान्स सेटिंसआव क्लिक खालामबानो जाबाय। बिदिब्ला आं बेहाय एडभान्स सेटिंआव क्लिक खालामबाय। बेनि उनाव जोङो सब्सक्राइबारखौ हाइड खालामगोन नालाय जों बेहाय थांबाय। थांनानै जोङो बेहाय नोंथांमोना नुनानै मोनदों नैहाय सब्सक्राइबार काउन्ट, बेहाय टिक मार्क मारिनानै दोनदों, जायनि जाहोनाव जोंनि सब्सक्राइबारा श' जायो। बिदिब्ला जों बेखौ टिक मार्कखौ जोङो गैया खालामना होयोब्ला जोंनि सब्सक्राइबारा गैया जालांगोन। बिदिब्ला आं बे टिक मार्कखौ गैया खालामनि। बिदिब्ला आं गैया खालामबाय। बेनि उनाव आङो बेहाय थांसै। नैहाय नोंथांमोना सिङाव नुनानै मोनदों सेभ। बिदिब्ला आं बेहाय सेभ खालामनोसै। बिदिब्ला आं बेहाय सेभ खालामबाय। बिदिब्ला आंनि जितु सब्सक्राइबार, बे सब्सक्राइबारा रावनियावबो नुनाय नंला बे सब्सक्राइबारखौ। बिदिब्ला आंनि सब्सक्राइबारा हाइड जानानै थाबाय। नोंथांमोना बेफोरबायदि खालामनो हागोन। बिदिब्ला निस्सय भिडियोखौ मिथिबाय जानांगौ नोंथांमोना माबोरै हाइड खालामो सब्सक्राइबारखौ। बिदिब्ला मोजां मोनदोंबा भिडियोखौ लाइक खालामनो दाबाव। बेखिनियानो, गोजोन्थों।